जेब्ला बहाबा माबा मोनसे साख्रि ओंखारो आरो बेयावहाय जुदि ITI नि सार्टिफिकेट नागिरो अब्लासो मस्ट अफ दा स्टुडेन्टस उनदाहा जायो। हाय आं सिगांनो ITI कर्स लानायमोनब्ला होननानै। एक्चुअली व्हाट इज ITI? गोबाङानो ITI फरायनो गोसो, नाथाय ITI आव माबोरै एडमिसन लायो, मा आयदा एबा डिपार्टमेन्टआव लागोन, बबेयाव लानो बेफोरखौ मिथिया एबा बेफोरनि नलेज एबा आइडिया गैया। खायसेथ' ITI आ मा बेनि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया, मुंबो खोनाफेराखै जानांगौ। गाहायै जोंनि फरायफुनाय बर' फरायसाफोरा गोबाङानो ITI नि सोमोन्दै दासिमबो मोजाङै मिथिया। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन ITI कर्सनि सोमोन्दै। ITI आ मा, ITI आव मा कर्स दङ, ITI फरायनो थाखाय बेसेबां फरायनाय जानांगौ एबा इडुकेसन क्वालिफिकेसना बेसेबां जानांगौ, ITI कर्स लाखांनानै मा साख्रि मोननो हायो, बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो बे भिडिअखौ फरायसाफोरनो शेयार खालाम, जाहाथे जोंनि बर' फरायसाफोरा बेफोरनि सोमोन्दै मिथिनो हायो। गोबां समाव जों ITI कर्सनि बाथ्रा खोनाबाय थायो। ITI फरायनाय सुबुंफोरखौ गुबुन सरकारि साख्रि, प्राइभेट जबफोर थाब मोननाय जों नुनो मोनो। ITI कर्स लानाय सुबुङा खामानियाव आखा-फाखा जायोखायनो बिथांमोना गावनि आथिङाव गसंनो हानाय जायो। बेखायनो गोबां सुबुंफोरा ITI कर्स लानो थाखाय हांखुर जायो। ITI आ जादों खामानिनि आदब एबा स्किल फोरोंथाय होग्रा फसंथान, जेराव गोबां स्किल बेस्ड कर्सफोरनि सोलोंथाय एबा फोरोंथाय होनाय जायो। ITI नि आबुं मुङा इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट। बेयावहाय गुबुन रोखोमनि कर्स जेरै वेल्डिं, प्लाम्बार, इलेक्ट्रिक, मेकानिक, स्टेनोग्राफार, फेशन डिजाइन एन्ड टेक्न'ल'जी, कम्पिउटार अपारेटर एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट बायदि बेफोरनि खामानिफोरनि स्किल एबा आदबफोरखौ फर्मेल एबा नेमखान्थियै फोरोंथाय होनाय जायो बेफोर कर्सनि जोहै। आरो सोलोंसाफोरखौ खामानियाव एक्सपार्ट एबा रोंखा-राखा खालामनाय जायो। थामहिनबा खामानिनि स्किल एबा आदब जौगाखांनायनि फोरोंथाय होनाय जायो। आरो बेयावहाय थियरिनिख्रुइ प्रेक्टिकेल ट्रेनिंखौ बांसिन होनाय जायो। ITI आ भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ स्किल डेभेलपमेन्ट एन्ड एन्ट्रप्रेन्योरशिपनि सिङाव दाजानाय। ITI खौ गिबियै 1950 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। हादरारि थाखोआव ITI खौ नेशनेल काउन्सिल फर भकेशनेल ट्रेनिं एबा सुंद'यै NCVT आ दैदेनो एबा मनिटरिं खालामो। आरो रायजोआरि एबा स्टेट लेभेलाव स्टेट काउन्सिल फर भकेशनेल ट्रेनिं SCVT आ दैदेनो एबा मनिटरिं खालामो। फर्मेल सोलोंथाइनि बेलायाव जेरै नेशनेल लेभेलाव CBSE आरो स्टेट लेभेलाव गाहायै जोंनि आसामाव सेबा, आथिखालाव SF आ दैदेनो, थिग बेबायदिनो ITI नि बेलायावबो ITI खौ नेशनेल लेभेलाव NCVT आ दैदेनो आरो स्टेट लेभेलाव SCVT आ दैदेनो एबा मनिटरिं खालामो। ITI आव गाहायै मोननै रोखोमनि मेन ट्रेड्स एबा कर्स दङ। बेफोर जादों नाम्बार 1 इन्जिनियारिं ट्रेड्स आरो नाम्बार 2 नन इन्जिनियारिं ट्रेड्स। आथिखालाव भारतनि गंफ्रोमबो रायजोआवनो NCVT आरो SCVT आन्डाराव गोबां ITI फोर दङ। जोंनि आसामावबो गोबां जायगायाव गंफ्रोमबो जिल्लायावनो ITI फसंथानफोर दंसै, जेराव गोबां बायदि रोखोमनि कर्सफोरनि फोरोंथाय होनाय जायो। जोंनि आसामाव बबे जिल्लायाव सरकारि ITI फसंथानफोर दङ बेखौ स्क्रिनाव होनाय जादों। गुवाहाटी, जरहाट, नगाव, तेजपुर, बरपेटा, गवालपारा, गड़गाव, तिनसुकिया, हाफ्लं, करिमगंज, डिफु, बङाइगाव, क'क्राझार, माजबाद, श्रीक'ना, धेमाजि, माजुलि, डिब्रुगड़, भेरगाव, सिलचर, नर्थ लखिमपुर, हाइलाकान्दि, नलबारि, तिताबर, साउथ सालमारा, गलाघाट, धनस्री, सुतिया, बकाजान, लाहवाल, बिश्वनाथ सारियाली, रङिया, नलबारि, पाठशाला, धुधनৈ, बक', काजिगाव, बालामगुरि, सुक्लाय, काजलगाव, सालाकाटि बेफोर जिल्ला एबा जायगाफोराव सरकारि ITI फसंथानफोर दङ। लोगोसे गोबां जायगायाव प्राइभेट ITI फोरबो दङ। ITI लानो गोसो गुदुं बिजाथिफोरा गावनि गोसो बायदि जायगाखौ नायनानै एडमिसननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। दानिया ITI आव लानो हानाय माखासे कर्सफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन। ITI आव लानो हानाय माखासे कर्सफोरा जादों स्टेनोग्राफार, वेल्डार, फिटार, इलेक्ट्रिशियान, कम्पिउटार अपारेटर एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट, बड' लेंगुवेज ट्रान्सक्रिप्शन, मेकानिक्स, डिजेल मेकानिक्स, टार्नार, प्लाम्बार, एशियन रेफ्रिजारेटर मेकानिक्स, ड्र'मेन, कस्मेटोलॉजी, स्विंग टेक्नोलॉजी, प्लास्टिक प्रोसेसिंग ऑपरेटर सेक्टर, मल्टीमीडिया एनिमेशन एंड स्पेशल इफेक्ट, ड्रेस मेकिंग, हेयर एंड स्किन केयर, डिजिटल फोटोग्राफार, कारपेंटर, पेंटर बायदि कर्सफोर दङ। बेफोरखौ ITI आव लानो हायो।
मा कर्सखौ लानो हायो लेटेस्ट एडमिशन मथे बेखौ आं स्क्रिनाव होदों नोंथांमोना नायना लानो हागोन नङाब्ला ITI आसामनि वेबसाइटआव नोंथांमोना गावनो नायना लानो हागोन नाथाय बेवहाय जेसेबांखिनि कर्सनि लिस्टफोर होनानै दोनदों बेफोर गासैबो कर्सखौ गासैबो जायगानि ITI आव मोनजोबनाय जाया एबा गासैबो ITI आव बेफोर गासैबो कर्सखौ अफार खालामजोबा जेब्ला ITI लानो थाखाय एप्लाइ खालामो बिजाथिया गाव लानो गोसो जानाय कर्सआ बे फसंथानाव दंना गैया बेखौ नायनानै एप्लाइ खालामनो नांगोन दानिया फोरमायगोन ITI कर्सआव एडमिशन लानो थाखाय बेसे क्वालिफिकेशन नांगौ सोर एडमिशन लानो हायो एडमिशन प्रसेसआ माबायदि बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायगोन ITI आव एडमिशन लानो थाखाय सासे बिजाथिया थाखो 10 एबा मेट्रिक आनजाद उथ्रिनाय जानांगौ खायसे कर्सनि थाखाय थाखो 8 उथ्रिनानै थानाय सुबुंफोराबो ITI आव एडमिशन लानो हायो ITI लानो थाखाय सासे बिजाथिनि बैसोआ खमानो 14 बोसोर जानो नांगोन मेक्सिमाम एज लिमिट जेबो गैया 14 बोसोर बैसोनिफ्राय बेनि गोजौनि जायखिजाया सुबुङानो ITI कर्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो एबा एडमिशन लानो हायो ITI एडमिशननि थाखाय एप्लाइ खालामनाया बोसोरफ्रोमबो मे जुन नङाबा जुलाइ दानाव जायो आरो एडमिशना जुलाइ आगस्ट दानाव जायो माब्लाबा हयथ' उन सिगां जानो हागौ दासान्दि आसामाव ITI एडमिशननि थाखाय आलादा आनजाद बा एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जाया मेट्रिक आनजादनि पार्सेन्टखौ लानानै एबा बेनि सायाव सोनारनानै ITI आव एडमिशनखौ होनाय जायो एबा मेरिट लिस्टखौ दिहुननाय जायो थाखो 8 उथ्रिनाय बिजाथिफोरखौबो थाखो 8नि आनजादाव मोननाय नम्बरखौ नायनानै एडमिशन होनाय जायो जायहा पार्सेन्टआ गोबां बिथांमोनानो एडमिशननि थाखाय खाबु थायो एबा एडमिशन मोनो ITI आव जेब्ला माबा मोनसे कर्स लानायनि खोथा सानो अब्ला बे कर्सखौ लानायाव बेसेबां रां खरसा जागोन फिसफोरा बेसेबां जागोन बेफोरखौ मिथिनो गोसो जायो मोनसे बाथ्राखौ बयबो मिथिखागौदि जेब्ला सरकारि फरायसालि कलेजफोराव फरायो अब्ला जोबोर खम खरसायावनो सोलोंथाइ लानो हायो गुबुन फारसे प्राइभेट फरायसालि कलेजफोराव जेब्लाबो खरसा एबा फिसफोरा गोबां जायो थिग बेबायदिनो ITI नि बेलायावबो सरकारि ITI आव लायोब्ला बोसोरसेयाव प्राय 15-16 रोजा रां खरसा जानो हागौ ITI कर्सनि सम एबा डिउरेसनफोरा 6 दान 1 बोसोर आरो 2 बोसोरनि दङ कर्स लाना कर्स डिउरेसनफोरा गुबुन जायो आरो फिसफोराबो गुबुन जायो 2025 मायथाइनि लेटेस्ट एडमिशन नटिस बायदिब्ला पार इयार 15-16 रोजासो रां खरसा जानो हागौ मोनसे कर्सखौ लानायनि सिगां मानसिफोरा जेब्लाबो मिथिनो लुगैयो बे कर्सनि भेलुआ मा बे कर्सखौ लानानै मा साख्रि मोननो हागोन गोबां फरायसाफोरा मिथिनो लुगैयो ITI आव फरायना मा साख्रि मोननो हायो बेनि भेलुआ मा लोगोफोर ITI कर्सआ जोंनि भारतआव मोनसे जोबोर बेसेन गोनां ITI कर्स लानाय सुबुंफोरा गुबुन सरकारि साख्रि प्राइभेट जब कम्पानि इन्डास्ट्रि बायदि सरकारि डिपार्टमेन्ट बिफानफोराव साख्रि मोननो हायो रेलवे इलेक्ट्रिसिटि बोर्ड अइल ONGC डिफेन्स बायदियाव खामानि एबा साख्रि मोननो हायो ITI लानाय बिजाथिफोरनि थाखाय स्टेट गभर्नमेन्टनि आन्डाराव आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्डाराव बोसोरफ्रोमबो गोबां साख्रि ओंखारो बेफोराव ITI लाग्रा बिजाथिफोरा गोबां खाबु मोननो हायो बेफोरनि अनगायैबो प्राइभेट फसंथान कम्पानिफोराव इन्डास्ट्रिफोरावबो गोरलैयैनो साख्रि बा खामानि मोननो हायो नोंथांमोना ITI नि सोमोन्दै बांसिनै मिथिनोब्ला गुगोलाव अफिसियेल वेबसाइट www.dgt.gov.in आरो ITI Assam admission.nic.in आव हाबनानै नायहैनो हागोन बेफोराव नोंथांमोना माखासे बाथ्राखौ बांसिनै मिथिनो हागोन